खुलुमबाय क'क्राझार गभ कलेजाव GS नि थाखाय इलेक्सन दारायनानै राजखान्थि हान्जानि BPF, बनसु, लंलिट बेफोरबायदि जों खोनानो मोनदों। बे क'क्राझार कलेजनि जाथायखौ नुनानै आङो जोंनि समनि फरायनाय GS जानाय सानै साथामसो GS नुदों माबायदि जानाय GS जानायनि उनाव आङो नोंसोरनो दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय फंबाय बिनानावमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ। स्कुल कलेज होनना बुंनाय लोगो लोगो मा सोलोंथाइनि न', गियाननि न'। दिनैनि दिनाव मा जाखो कलेजफोराव GS नि थाखाय इलेक्सन दारायनानै राजखान्थि हान्जाफोरनि बायदि बमा गावनाय मोसानाय बिराद इन्जय खालामनाय जों नुनो मोनो। 12 बोसोर सिगां जोंनि समाव कलेजाव GS खौ सासे गोरों गथ' बेनिफ्राय साखाफारा हागोन बायदि नुनाय मोजां टेलेन्ट गोनां गथ'खौ डाइरेक्ट सायख'नानै उमुखखौ GS होनि होननानै होयोमोन। बेनिफ्राय जोंनि समावबो इलेक्सन जादों दा जानायफोर बायदिनो। आंनि क्लासमेट लोगो बेनिफ्राय सासे जुनियर गथ'। बेनिफ्राय मा जाखो इलेक्सननि नामाव मास मोनसे थांबाय हावदाव ना थांनानै सासेया देरहाबाय। सासेया देरहाखांनायनि उनाव सासे गोरों गथ'आ कलेजनि GS जानाय लोगो लोगो बेनि फरायनाया ओरैबायदि डाउन जादों। बेल' नङा GS जानानै कलेजाव GS जानानै सासे गथ'नि फरायनाया डाउन जानायखौबो जों नुनो मोनदों। बेनिफ्राय इलेक्सन जेननायनि उनाव गावनि फरायनायानो गाज्रि जालांजोबदों। जों बेफोरबायदिबो जोंनि समाव जों नुनानै फैदों। GS जानायनि उनाव फरायनाया डाउन जानाय मायबा गोनांथि फंबायमोन GS जानानै करोड़ टाका मोनो नामा? नंगौ GS जानांगौ नाथाय नोंनि फरायनाया डाउन जायोब्ला मा जागोन? दिनैथ' जों मा नुखो राजखान्थि हान्जानि बायदि धल दामनाय मोसानाय रंजानाय बमा गावनाय सेम नंगौना? जेननाय दोलोआबो जोंनिया जेनबाय होननानै टेनसन 10-15-20 दिना बेयावनो थांसिगोन। देरहानायाबो जोंनिया देरहाबाय होननानै 10-15 दिनाबो बेयावनो थांसिगोन। फरायनो गोसो जाला नंना नङा? बेफोरबायदि जायोना? बेनिफ्राय सोरबा GS आथ' गावनि फरायनायखौनो गाज्रि खालामना लानायखौ जोङो नुनो मोनदों। आं बेखौनो बुंनायदो फंबायमोन सोलोंथाइनि न' जाय गियाननि न' जोङो बेवहाय सोलोंनोसो फैयो। गासैबो दाब दाब जायगानिफ्राय सोलोंनो फैनानै जोङो बे सोलोंथाइनि न'आव जोङो GS नि थाखाय उमुखखौ GS होनांगौ उमुखखौ GS होनांगौ होननानै मोननै मोनथाम दोलो जानानै बे सोलोंथाइनि न'आव जोङो गावजों गाव नायज्लायनो बायोब्ला बोरै जागोन? गियान आरजिनो फैनानै सोलोंनो फैनानै फरायनो फैनानै जों उमुखखौ GS होनांगौ उमुखखौ GS होनांगौ होननानै जों गावजों गाव एना एनि जायोब्ला बोरै जागोन? आरो GS जाखांनायनि उनाव GS आ गावनि फरायनायखौ गाज्रि खालामना लायोब्लाथ' बेयाव बुंनांगौ गैला। नाथाय आं बेखौनो बुंनायदो फंबाय बिनानावमोन जोङो क्लास 10 आवथ' जोंनो क्लास 9-10 आव जोंनो गोग्गो सोलोंथाइ नांगौ। जोबोर गोग्गो सोलोंथाइ नांगौ जोंनो। बेनिफ्राय हाई सेकेन्डारियाव 11-12 आव जों जिबननि बागै साननो हानांगोन। बेनिफ्राय जेब्ला जों डिग्री मोनगोन जोङो मा साननो हानांगोन? आङो मा साबजेक्टखौ मेजर लानानै आङो बोरै MA फरायगोन? जोङो BA मोननाय लोगो लोगो जोङो साबजेक्टखौ सायख'नो रोंनांगोन। आं बबे साबजेक्टखौ लानानै आङो बबे साबजेक्टआव आङो मेजर लानानै आङो मोजां फरायनानै आगोलाव मोनहैनो हागोन? जों दिनै बेखौसो साननांगोन। जोङो सोलोंथाइनि न'आव फैनानै बे गियाननि न'आव फैनानै जोङो गावजों गाव एना एनि जायोब्ला जेबो जानाय नङा। जों आवगायनो नांगोन। मा साबजेक्टखौ मेजर लानानै आङो BA मोननाय लोगो लोगो मा साबजेक्टखौ मेजर लानानै आङो MA फरायनो हागोन PhD खालामनो हागोन आगोलाव थांनो हागोन जों बेखौसो साननांगोन। नंगौना नङा? बे सोलोंथाइनि न'आव जोङो बे गियाननि न'आव जोङो एना एनि जानानै जेबो लाब जानाय नङा। फरायनांगोन गासैबो। आं बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा? बे कलेजाव नों फरायनोसो फैदो। बे कलेजा नोंनो मायबा होनो हागोन नामा?
नोंनि फरायनाया गाज्रि जायोब्ला नोंनि पार्सेन्टआ गाज्रि जायोब्ला बे कलेजआ नोंनो मायबा होनो हागोन नामा? नोंथ' बेसेबा आगोलावसो थांनांगोना थांना? नोंनि मोनजिला आगोलावसो दङ, नों बेसेबा स्टेप गाखोबावनांगौ, बेसेबा फरायबावनांगौ नोङो। अब्ला जों बेयावनो कलेजावनो जोङो बेफोरबायदि एना एनि जानानै जों सोलोंथाइनि न'आव गियाननि न'आव जोङो गाज्रि खालामना लायोब्लाथ' मा जागोन? कम्पिटिसन जुगाव, बे कम्पिउटार जुग आरो बे कम्पिटिसन जुगाव मा जागोन जोङो फंबाय बिनानावमोन? आं सानो बेफोरबायदि कलेज बा बेफोरबायदि माबाफोराव एना एनि जालायनाङा। फराय, गासैबो मोजां खौसे, गासैबो सोलोंलाय, फरायनानै आवगायनो नाजा, आगोलथिं थांनो नाजा फंबाय बिनानावमोन। बेफोरबायदि नुनो मोननाङा, नंना नङा? अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।